BPF दोलोखौ नागारनायनि जाहोना जादों जिहेतु भारतीय जनता पार्टी BJPनि जिहेतु नियम निति आदर्श बेखौ आं मोजां मोनदों जोंनि लोगोफ्रा मोजां मोनदों रायजो राजाफ्रा भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोननानै आंखौबो खावलायबाय थादों दे भारतीय जनता पार्टीयावनो थाहैदो आं बे हिसाबै बे भारतीय जनता पार्टीयाव फैदों बेवहाय जोङो गासै 2000नि लिस्ट दङ बेवहाय सासे सानै हयथ' नुजानो हायाखै बेखिनि मानास सेरफाङाव नोंथाङा फैनायनि उनाव BPF हान्जाया माबायदि थासारि BPF हान्जानि खोथाखौ आं दा बुंस'नो हाला बिसोर मा रोखोम थासारियाव थायो दिनै आङो बेवहाय जिथु जयेन जादों बे जयेन जानायखौ होबथानो थाखाय UPPनि आरो मा होनो BPFनि मानसिफोरा माने खाना साना जाहोनानै होबथाबाय थादों बे हिसाबैथ' आरो मा नांफादों बहुद नांफादों माने फसंनायखौथ' थोंजोङै दा बुंनो हाया गोबाव सम दं जेब्ला बेवहाय आसा दं आसा थादों आरो आसा लानानैनो आङो निस्सय फैदोंबो बेखिनियानो